नंगौ जोंहा गोदान ससाइटि दादों जोङो जौगाखां ससाइटि बेखौ जोङो गासै जों गोदान ससाइटि दानाय जादों। ससाइटिनि मुङा जौगाखां डेभेलपमेन्ट ससाइटि। जे नैबेनि प्राइसफोर बे प्राइसखौ माबायदि नोंथांमोना हरनो साखाफारा जादों जे गारिनि बदलै रांफोर हरनाय बेफोरबायदि माबाफोर साननाय जादों? जों गासैबो माने बे जायगाखौ नोजोर बोनानै नायोब्ला जोङो बयबो माने हमना ला न' बानायबाय थादों बा सोरबा दा नै मोजां खामानिनि आरो फर्म फिलआप बायदिसिना जानाय बे नोजोरखौ नायनानै जोङो गासैखौबो जों रांखौनो हरनायनि केस फैसाखौनो हरनायनि लाहार फाहार लादों। नोंथांमोना जे बेबायदि मोनसे जौगाखां ससाइटि दाबाय बे ससाइटिखौ दानायजों लोगोसे नोंथांमोना जौगानायनि थांखि लानानै बेबायदि जे दिनै लटारि खेलखौ होबाय नोंथांमोननि बेबायदि जौगाथायनि थांखिजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लादों? दा जोबोर गोजोननाय मोनदों बेबायदि जुदि लोब फैनानै जोंखौ दिनै बिथांमोनहा जोबोर हेफाजाब होफैदों बेनिखायनो जोङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहाबो जोंखौ जोबोद माने मदद होदों जोबोर बिथांमोननि हमना ला नेहाथारि आफादगिरिफ्राबो फैनानै जोंजों रायज्लायफैदों आरो बिथांमोनहा बाहागोबो लाफैदों। बिनि थाखाय जों बे सेन्टारखौ आरो बे आबै सेन्टारनि गासै रायजो राजाखौ जों जोबोद गोसो गोरबोजों मोजां मोनहरदों। दिनैनि जे खेल बे खेला जे मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों जानानै थांबाय आरो इयुन समाव नोंथांमोना बेबायदि खेलखौ होबावनो थाखाय लादों? जोङो लादों फैगोन लोक्षि फुजाखौनो जोङो नोजोर बोहोरबावदों जुदि मोजाङै मोजां जोंनि बे डेभेलपमेन्ट ससाइटिया जुदि मोजाङै मोजां रायलायलायनानै सावरायलायनानै जुदि बिथांमोनाबो जुदि बे ओनसोलनि एसे हमना ला दैदेनगिरिफ्राबो जुदि बुङोबा बानायबाव होनना बुङोबा निस्सय जों बानायबावगोन बेनिख्रुइ मोजांसिन बानायगोन आरो सियर मोजां एकदम जों खालामखागोन आरो जों नैबे फैनाय 3 तारिख देवबार खालि जोंनि बे आबै सेन्टार गेलेग्रा फोथाराव दिनै जोङो लटारि खेल होदोंमोन बिनि प्राइजखौ जोङो देवबार खालि होगोन 3 तारिख जाय सुबुंफोरा मोनदों बिथांमोना देवबारै फैनानै लांफैनो हागोन जोंनि कमिटिनिफ्राय। नोंथांमोना बे खेलखौ बबे थावनियाव होदों? जों बेखौ धेकियाजुलि ओरै सा धेकियाजुलि आबै सेन्टार होननाय बे सेन्टारावनो बेलस्रि एरिया गोग्लैयो आरो धेकियाजुलि गेजेर। नोंथांमोना जे दिनै बे खेलखौ होबाय नोंथांमोना नैबे खेलखौ होनाय समाव सिगांनिफ्रायनो नोंथांमोना होबोबाय थादोंमोन? गैया जों बिदि होबोथ'वाखैमोन बेनो फार्स्टमोन जों फार्स्टआवनो माने दा रिजाल्टखौ जों बयनोबो माने एसे रिजाल्टखौ मोनदों जों बयनावबो नांनाय बायदि मोनदों ओमफ्राय दा जों बयनोबो हरनो हानानै जोबोर गोजोनदों आरो जों नेक्स्टआवबो जों बिदिनो गुबुन माबाफोर लाबावनानै जों आरो खालामबावनायनि सिन्था धारना खालामदों। नोंथांमोना नैबे खेलखौ बबेबा फसंथानफोरजों लोब्बा लाखिना बा माबा मोनसे आफादफोरजों लोब्बा लाखिनानै होनाय जादोंमोन? जोङो बिदि माबाखौ लाथ'वाखैमोन दा लागोन आरो जोंहा सारमोन दङ बिथांमोनहा जोंखौ बुंदों जे लानांगौ लानाया मोजां। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।